सोरले ओइ आं मबाइलखौ डाउनलड सोनोबा नांफ्लांदोंलै मानो इबायदि बुंनाङा नोङो नङा इसोर गथ'फोरा माबा खालामदों जेबो नङा दे गाज्रि मोना होद जेबो नङा सोर बिनोलै गाज्रि मोनालै गाज्रि मोना नङा केसो जागोन आंखौ फांफुं नङा बेफोर गोदोर बाथ्रा नङाब्रा मा गोदोर बाथ्रा नङालै आं गामांगालाय मा फन हरबाय थायोलै बोरैबा नांफ्लांहरबाय दे जेबो नङा होद बोरैबा नांफ्लाङो नामा गथ'फोर दांलाबायदोंमोनब्रा मबाइलखौ गथ'फोरा रावनोबो फन हरनायालै माबायदि मोनदों जेबो मोनाखै दे नोंबो बर' आंबो बर' जेबो नङा होद लोदै मा बर' सबायलाय बिदियावनोथ' मानिलायबानो हारिया गावस्रालायनाय जायोब्रा गावस्रा गोनां आं लोदै बेगर आंखौलाय माबायदि मोनदों सोरबायदि मोनदों नों आंखौ नोंबो मानसि बर' हारि गावस्रा होग्राबा नों लोदै बेगर हारि जौग्रा होग्राबालाय नों मा जानला मेनला मानसिनो फन हरग्रालाय आं हराखैब्रा आङो थारमाने नों हारि जौग्रा होग्राबालाय मा खान्थानो नोंलाय मा आंगा मांगा बाथ्रा बुंदों आंनि नङालै आं लाना हारिनि बाथ्रा बुंनो थांदों होदो माबायदि मोनदों आंखौलाय बोरैबा लानो गेलेनो इबायदि बुंनालाय नोङो मा बोरैबा लानानै सोरनियावबा फन नांनाय जाबायलै जाबाय मानिदो दे जाबाय भुला जोंनिनो दे जाबाय दे केस होगोन लोदै गथ' बारा फाल्थु खालामना सोरनि न'आव फन हरनाय बायदि मोनदों नोंलाय जेबो नङा दे भुल जाबाय होनना बुंदोथ' ओइ लोदै सोर नोङो बेबायदि आंखौ गोदै बुंग्रा सोर नोङो जाबाय दे जाबाय दे मा जाबाय जाबाय होनना बुंग्रा नों सोर ए आंबो बर' बिमानि फिसाब्रा नोंबो बर' बिमानि माराना लोदै बेगर दे जियानो जादो दे नोङो बायदिसिना बुंना रायबाबो मानिसिगोन दे जाबाय दे सोर बियो बिनय बिनो नङालै फिसाला बे बिनयआ सोर इयो अ मबाइला बिनयनिनो थारमाने इयो मानसिया गैया सार्सआव होलांदोंमोन ओइ लोदै फाल्थु खालामना नंगौ एक मिनिटआवनो नागिरग्रा दानो मा फाल्थुलै मोजां रायलाया नङा मबाइला बिनयनिनो नंगौ दे थारमाने सार्सआव दंमोन ना बे गथ'फोरा सार्सआव दोङो आंखौ थगायना फैदो नोंसोरो सार्सआव दङ होननानै जाबाय दे हिनजाव मानसियाव मोननायबा मोजां रायलायगौमोन सुदमारानाफोर दे जाबाय दे नोंसोर बुंदा मबाइल नाम्बार मोनसो रायलायग्रा हिनजाव मानसिनि मानसिखौ नाम्बार रायलायग्रा दा इसोरसो मिथिगोन मिथिया जायखिजाया नोंनो आसला लोदै बेगरा दे जाबाय दे नोंनो अखाय फवा साला दे आंनो जाबाय दे जिबाबो आंनो जाबाय दे जेबो नङा नोंनो मेक्स दुइ नाम्बार आंनो दे मानसि सिनायाखैलै दा जानला मेनला न'खराव फन हरनालाय मिथिला सोर मोजां नागिरग्रो आरो सोर मा सिनायलायनायलै हरनानै बे फन बर' होनना नोंखौ सिनायबाय आरो माथो बेलेग होनना सानदों नोंखौबो लोगो बाङालि होनना बुङाखै आं सुद माराना साला दे होनबालाय माथो नोंखौ बाङालि होनना बुंदों नामा जाबाय दे मबाइल मा बिला ओरैनो थांगोन नोंनाबो दोनदो बेबायदि नङा दै मोजां बुं बिनोखौ सेथार जागोन होनदों सेथार गासिबो नङा आंनि मायबा भुल मोनदोंबा सेथार माथो गिदिर बाथ्रा दङ नोंबो सेथार जागोन दे बहर सेथारबानो सोर न'आव फन खालामनाय बायदि मोनदों बर' न'आवनो थांबायालै बोरैबा ओइ सुद माराना लोदै बेगर नोङो जाम्बासो नामाब्रा नोंनो जाम्बा लोदै बेगर सोरनि न'आव फन हरनाय बायदि मोनदों दे नोंनो जाम्बा लोदै बेगर आंनि न'आव फन हरनो नामा भुल जादों होनना बुंदोंथ' निमा बिबाय माथो जाखो होनबालाय नोंबोलाय मा मोसौनि क्रस नामा नोंलाय मा सानदों नोंलाय नोंनो आसल मोसौनि नङा बोरमानिसो नोङो भुल जादों होनना बुंबाय थादों नोंलाय मा फंसे बाथ्रा बुंबाय थादों नोंलाय सोरखौ दंहरबाय थादों नोङो नोंलाय माथोलै जाम्बासोलै नोङो एसां गोदोरब्ला होननाय बाथ्राखौ नों बुजिना बुजिया मानसिया भुल जानायखौ निजे स्वीकार खालामना लानायाव माबा मोनसे गोरोन्थिखौ बयबो निमायो मिथिना सुद माराना सालामे देखायदो मबाइलजों लाखियाखै सालाय एसेबां बुंनाङा आरो नों मा बाथ्रा बुंबायदोब्रा जाम्बासो जिखुनु मोसौनि जोलैसो नोंलाय नोंलाय बेगरा सैमानि जोलै नोङो जों इफोरबायसा नोंनि बायसा जोङो बेबहारखौनो बुङाखै मिथिब्रा फंसेबो बाथ्रा जोंनाव फैयाखै गाज्रि बाथ्रा इफोरबायसा बाथ्रा गाज्रि बाथ्रा बुंनो हायोब्ला जोंबो हायो खिन्थु जों इफोरबायदियाव लोगो बुङाखै नोङो मोजां बायबायदि बर' नोङो फन हरबाय थायोलै सुदमाराना साला जोङो आजिखालि मबाइलाव जिपिआरएस रेकर्डिं थायो बुजिया मा नों जिखिनि बुंदो
इखिनि रेकर्डिं दोङो नोंखौ गाबोन आं केस होगोन आं नोंनि माबाया एकदम रेकर्डिं जाजोबना दोङो मिथिगौ बुजि मोना साला मा बाथ्रा रिकुवेस्ट खालामनाय होननाय बाथ्राखौ बुजि मोना नामा नों इमान दावरायगिरि नामा नों मा खांना जन्म होदोंमोन नोंखौ साला लोरि बेगरा बर' फिसाय इदियावनो थैजोबदो साला नों आं थैया नों निजिनो थैगोन नोङो नोंनि घमन्दियाव नों निजिनो थैगोन नोंनि घमन्दियाव नों निजिनो अराव बारसोमना थैगोन नोङो नोंसोरनि बे हरजों सिख्ला मानसिनि फरायनाया सिख्लानो हरदो ना मायाव हरदो थांबाय मुवाबा नांफ्लांहैबाय बेखौ रिकुवेस्ट माबाबाय बेयाव माबा गोरोन्थि जाबाय नामा हा नोंलाय मानोथो सिख्लाजोंलाय थाबाय थादों नोंलाय सिख्लानियाव नांहैदोबालाय मोजां जोलैनि मानसि सिख्लाजोंलाय बोरै थाहैखो नोंलाय सिख्लानि नाम्बारावलाय बोरैहाय नों रायलायनो मोनखो हा मोजां जोलैनि नङालै नोङो सिख्लाजोंलाय बोरै मोनहैखो नोंलाय सिख्लानि नाम्बार नाङै दोनदोबालाय हा रिकुवेस्ट खालामनायाव नों बुजि मोनाखै मायबा मोनसे नांफ्लांहैबाय गथ'फोर थुयो आजिखालि मबाइलाव बेखौबो नों माबा ब्रा माबा होबाय थायो नोङो मोजांबा हराव नों फन हरालै नोङो हा मोजांबा नों फन हरालै हराव मा मोजांबा फन खैथा जाखो टाइमालाय खैथा जाखो खैथा हर जादों हरालाय 8टा जाबाय 8टाया बेसेबां हर जायो नों मोजां नङालै नों मोजां नङा नों कृष्ण लीला गेलेग्रासो नोङो मिथिबाय नों सिख्लाफोरजों थाग्रा कृष्ण लीला गेलेग्रा मानसि नोङो साला बिनि थाखायनोथ' नोङो सिख्लानि फनजों रायलायनो मोनदों आंजों नांलायनो मोनदों नोङो बिदि बुङो नामा मानसिया बिदि बुङो रिकुवेस्ट खालामनायनि उनावबो मानसिखौ ओरै ब्रा हमथाबबाय थायो नामा नांफ्लांबाय गाबोन फन मोनफिनोबा नों मायबा मोनसे बुंनो हायोमोन मूर्ख साला मा खालामनो बे नाम्बाराव दानो थां थानायाव थां दानो थां हैथां नोंनि थाना खाथियाव हैथां दानो थां आं जिपिआरएसआव नों सोर धमकि होग्रोदों आं बेखौ नायगोन आं नोंनि रेकर्डिंआ सोरनिया बांसिन माबा दङ बेखौ नायगोन आङो थां दानो नाम्बाराव मानो फन हरनांगोन एपिआरएस लाना थांलै फंबाय थां हैथां आदा थां आदा सार थां हैथां आं रेकर्डिंखौल' नायगोन नोंनि रेकर्डिंखौ कम्पानियाव हिन्जावसा मानसिजों नांलायदों नाङै नोंसोर मा नोंसोरलाय मानोथ' इ नाम्बारावल' हरबाय थादों नोंसोरलाय माथो बुजियाला सोरजिया मानो हरबाय थानांगौ लागा बुजिया सोरजिया बेखौ नाङै थारमाने सासे खुदिया लानानै जोङो खोनासङा मिथिबाय मा इयाव ओइ मोनसे नाम्बाराव मानो हरबाय थानांगौ इयावलाय माबे मोनसे नाम्बाराव ओइ एयारटेल मोनसे नाम्बाराव सिम लाइनाव मा लाइन